हाय लोगोफोर खुलुमबाय दिनै अष्टमीनि दिन कृष्ण जन्माष्टमी मोनायाव आलारि बाथि सावखांनानै जों हराव साम' जायो जोङो दा जोंहानिया रेडि जाजोब्बाय साम'आ जानो जाखाबाय दा आङो जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नायनानै मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नैया जोंहा साम'खौ लावदो संदों आं दा साम'खौ जानोसै Kayak ini be. Được pha thôi. Đằng này thằng mẹ chua. Này chú sập này pha bá, chú sập này gimana pha yuk? Pha bạn. नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो आंनि भिडिअखौ शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आंनिया बेखिनियानोसैमोन भिडिअआ बाय बाय गुड नाइट